मोनसे सोमोनांथाव खौरां सा 200 सुबुंफोरनि सेवनाय गोथै देहा बोखांदों गंसे देहा फाहामसालिनिफ्राय। पाकिस्ताननि पान्जाबाव थानाय गंसे देहा फाहामसालियाव बे सोमोनांथाव जाथाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मुलताननि निस्टार देहा फाहामसालियाव बेबायदिनो गोबां सुबुंफोरनि सेवनाय गोथै देहाफोरखौ दंखोमायोमोन होननानै खौरां मोन्दोंमोन। पान्जाबनि गिबि मन्थ्रिनि बोसोनगिरि चौधरी जयमन गुज्जारा जेब्ला निस्टार देहा फाहामसालियाव दावबायहैदोंमोन बे समावनो बे सेवना थानाय गोबां गोथै देहाफोरखौ नुसनो। बेखौ खौरां मोननानै पान्जाबनि गिबि मन्थ्रि पारवेज इलाहिया नायबिजिरनो थाखाय माखासे नायबिजिरगिरिफोरखौ दैथायहरो आरो सा 6 सुबुंनि नायबिजिरग्रा हानजाया निस्टार देहा फाहामसालियाव थांनानै सानथामनि गेजेरावनो देहा फाहामसालिनि गोजौ उखुमनिफ्राय सा 200 सुबुंनि सेवना थानाय गोथै देहाफोरखौ मोननो हानाय जायो। मोनसे सोमोनांथाव खौरां सा 200 सुबुंफोरनि सेवनाय गोथै देहा बोखांदों गंसे देहा फाहामसालिनिफ्राय। पाकिस्ताननि पान्जाबाव थानाय गंसे देहा फाहामसालियाव बे सोमोनांथाव जाथाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मुलताननि निस्टार देहा फाहामसालियाव बेबायदिनो गोबां सुबुंफोरनि सेवनाय गोथै देहाफोरखौ दंखोमायोमोन होननानै खौरां मोन्दोंमोन। पान्जाबनि गिबि मन्थ्रिनि बोसोनगिरि चौधरी जयमन गुज्जारा जेब्ला निस्टार देहा फाहामसालियाव दावबायहैदोंमोन बे समावनो बे सेवना थानाय गोबां गोथै देहाफोरखौ नुसनो। बेखौ खौरां मोननानै पान्जाबनि गिबि मन्थ्रि पारवेज इलाहिया नायबिजिरनो थाखाय माखासे नायबिजिरगिरिफोरखौ दैथायहरो आरो सा 6 सुबुंनि नायबिजिरग्रा हानजाया निस्टार देहा फाहामसालियाव थांनानै सानथामनि गेजेरावनो देहा फाहामसालिनि गोजौ उखुमनिफ्राय सा 200 सुबुंनि सेवना थानाय गोथै देहाफोरखौ मोननो हानाय जायो। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPLआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि 4 जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, लाइ अटोनोमास काउन्सिल, मारा अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साखामा डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल, कार्बी आंलं अटोनोमास काउन्सिल, डिमासा हासाव अटोनोमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर